सोलायजागोनसै नों आंजों र' बे। आइ आफाफोर, जुदि न'आव फुराना बुस्थुफोर दङबा, नाङाबा बेखौ गार। मैया बेंगलराव फैग्रोमोना ओरैबायदि अखा हाखादों मोनायाव, गुसु आराम उन्दुखादों, मेंनायजों मानायजों होख्लायखादों उन्दुनाया। दिनै न'आव थांनानै साफा खालामहैनांसिगोन। ब्रेकफास्ट जाखांबाय, दसेनि उनाव ओंखारलांसै। जोलै रायजोफोर, होनबालाय भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि, नायलांदो दे। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। न'आव थांनो ओंखारबाय, साफा खालामहैनांसिगोन। ओमफ्राय मैया अखा हानायखाय दिनै सान्दुंआनो गैया नै, बोथोरा थान्दा खाथार, एकदम बिराद थान्दा। I've been feeling so small. Watch the clock ticking off. बेखौ साफा खालामनांगौ जासिगोन दिनै। अबयसे जोंथ' साफा खालामनाय नङा, साफा खालामग्रा लिंहरबाय। फुल डिप क्लिनिं खालामनोसै, नङाबाथाय जानाय नङा गैया, एकदम खांखुमा खिजोब जेरावबो। नायदो, जेनेबा बालकनि ओरैबायदि गाज्रि जानानै दङ। ओमफ्राय मोनसे स्ट'रि खोन्थानि आं। नैबे मेडामा मा खालामनानै गालांदों। ओइ, ये तेरा थालिर मोननै ओरैनो न'आव गाराबालानो दोनलांदों। नायगोन थालिरा माबायदि जाखो 10 मासनि उनाव, बिराद गुन्द्रा जाजोब्बाय। बे बेनि खामानि बे। मैला जाजोबथारबाय माथो, थानो बाराव मोनखाबाय। नायनानै बोरैबा। नैबे रुमावथ' बांद्राय जेबो जायासै। खांखमा थैलाबायनाय नै, खांखमा गोथै। अबस्थाया गाज्रि। ओमफ्राय चेन्नाइनिफ्राय नानिनि साइकेलखौ माबायदि लाबोदों नै, एकदम सिफायनानैसो लाबोनांदों। I'm gonna be myself, or I could be someone else. No. खुनुरुखुम साफा खालामगबाय, आरो दंबावोसो नै, उलुं जुलुं जाना दंखाजोबो गासिबो। अबयसे बेफोर गासिबो क्लिन जाजोब्बाय। फ्ल'र हल थल भेकिउम खालामनानै आसोलफ्रा थांबाय। दा खामानि मावग्रा फैनानै बर्तन सुनांगौ, ओमफ्राय बेफोरखौ सोफिननांगौ। नायगोन, बे सप्ता खनसे बिदिनो थांसिगोन, सुलाय बख'लाय, सुलाय बख'लाय। No one's stopping me now. Good morning रायजोफोर, दिनै नेक्स्ट डे जाहैबाय। मैयाबो क्लिन खालामनानै थांफिनदोंमोन। ओमफ्राय दिनै एयारटेल एक्सट्रिम लागायनो नागिरदों, टाटा स्काइखौ बदलायनोसै। ओमफ्राय नैबे मैया साफ खालामनाया, नायगोन बर्थना माबायदि। किचेना दाबो नै एरेन्ज जायाखै। दिनै बे खामानियावनो थांसिगोन बेबायदिनो। ओइ हिर'इन, न'आव फैनानै खुसिथार आसोला। ये क्या है पापा? आपका ये साइकिल का है, वो देखो, आपका साइकिल मैंने ठीक कर दिया। ये क्या है बता? एकदम साखा थाखा बख'नानै लाबोजोबदोंमोन बेखौ। बता, क्या है? ये बॉटल है मम्मा। क्या करने के लिए? वो पानी रखने के लिए इसमें। इसके अंदर क्या घुसा? आपने क्या घुसाया, बता। क्या है, बता। क्या है? बॉल। बॉल, कौन सा बॉल है? खुनुरुखुम जासिगोन दिनै। इन्टारनेट सोलायनोसै, टिभि बक्स सोलायनोसै, गोदान गोदान जाजोबसिगोन। किचेना गासिबो जाजोब्बाय, खामानि मावग्राबो फैसिगोन दिनैनिफ्राय, प्लास ओंखाम संग्रा सासे दा लिंहरनोसै बेखौ रायज्लायनो, दंखायो सासे जोंना। फुलफ्रा एकदम बासिनानै थादों, जेबो जायाखै नै। खिन्थु मानि प्लान्टखौ एकदम हास'जोब्बाय मोननैबो, बांद्रायथारोलै, फिसा खालामबाय। न'आव सफैबाय, न'आव सफैबाय, जाबाय दे, एसे एरेन्ज खालामग्रोदिनि। जिनिसफोरखौ। दाबो सोनाय जाथ'वाखै। हाबाब, मैया मेंरुरु हाथारलामोन मासलानि न' सिङाव। मा बालकानियाबो साफ जाबाय। Everything is done. जो करना था कर लिया। अभी काम वाली आके थोड़ा सा पोछा वोछा कर देगी, झाड़ू मार देगी, बस खत्म, डन। अब इसको अरेंज करना है। तू अरेंज करेगी इसको? मैं नहीं करूँगी। जो भी अंदर पड़ा है, उसको भी कपड़े अरेंज करने हैं, फिर देखते हैं अलग से। अरथ'ना नायसै, आयु, मैया जोबखादों बेखौ। एयारटेल एक्सट्रिम सोरबाफोर बायनोबा मोजांथार, टाटा स्काइनिफ्राय साबसिन बियो। इन्टारनेटआ 200 Mbps speed, 999 per month, dual band router होगोन नोंनो, ओमफ्राय आनलिमिटेड डेटा, बेसेबां नांगौ इउस खालाम। ओंखायनो सोलायदों। प्लास मोनसे फन, लेन्डलाइन फन नाम्बारबो मोनगोन। रिसिभारखौ मोननाय नङा, रिसिभारखौ नोंथाङा निजा बायनांगोन। कपड़ा सब सूख गया है क्या बराबर से? नहीं, गीला नहीं है ना? जाबाय जाबाय। देलै रायजोफोर, एसे अरेन्ज खालामगोन दिनै। हाबाब, बिराद जिनिस दङ अरेन्ज खालामनांगौ। आलासि फैफिनबाय, आलासि जोंना। चलो, रख दो। इधर क्या? हाँ, आ जाओ। और चाहिए क्या? थोड़ा सा उधर उस तरफ रखो। ग्लास बीच में पाँव बड़ा लगा के हम जा रहे हैं। ठीक है। ओ नहीं, नेगासिनोमोन दा बेसाराफोर, बेसेबांबा गोबाव जाबायमोन। My breaks. I'm gonna make mistakes. I just wanna feel alive. Good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। बा न'आव फैनानै सान्थि जाथारबाय, एसे सेटेल जाबाय दामानि। होमबाबो नै जिनिसफ्रा बेबायदिनो दंलाबायो। लासै लासै बे सप्ताया बिदिनो थांसिगोन। नै आसोला जोंना सिल्कि खाफाल नायगासिनो। ओइ सिल्कि खाफाल, से good morning Mahesh. Good morning. ठंडा लग रहा है। बोथोरा बहुत थान्दाथार, अखा दामानि अखा हागासिनो। बायह्रानियाथ' सेट जाबाय। दाना खामानि मावग्रायाबो 9:30यावनो फैनोसैनो। आगोलाव 11थासोआव फैयोमोन, दाना 9:30याव। आयदै, मा खालामबावनो, जेबो बासिखायाखै, सयथिबो गासिबो गारजोबनांदों। दालि, माइरं, मा मा एम्फौ जाजोबखादों। बुरिया जोंना साहाखौ एकदम फार्स्ट क्लास बानायथारो। दिनै आं बानायनाया दैल'ल'सो जादों। तू मस्त बनाती है, तू बना। तू भी बना मेरे को। भाग्य मोजां जोंना, जेबो जिनिस गाज्रि जायाखै। वासिं मेसिना बेलकानियाव दंमोन, बेबो गाज्रि जायाखै, जेबो जायासै इसोरनि अननायाव। फ्रिजआबो 10 मास बन्द थानाय, गेस स्टभ, टिभि, माबा माबि थोड़े दिन गासिबो। रुक जाओ, एक महीना, फिर बोलो। नहीं, चल रहा है, मतलब चल रहा है। आगे क्या होगा पता नहीं, लेकिन अब तक तो चल रहा है सब कुछ। भगवान की दया से सब ठीक, एकदम मोजां सोलिगासिनो। खालि बे न' सुनायावल' एसे खस्थ' जाबाय, लासैनो सेटेल जालांसिगोन। नै साहाबो मोनलोंबाय न'नि। अबयसे मैया बेलासिनिफ्राय संफिननाय जादों, ओमफ्राय मोनायावबो बिहरबायसो बायह्रानिफ्राय, ओंखामल' संनानै ओंख्रि बिहरबाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय मोजाङै माबानोसै। दिनै ओंखाम संग्राबो रायज्लायनो फैनो नागिरदों, नायनोसै। बिहारनि आसोला आगोलनि बायदि मोनोबाथाय आरो मा नांबावगौ नङालाय। सेटेलानो जाबाय, गाबोननिफ्राय अफिस जासिगोनलाय। मैयानिफ्रायनो गावनि गेलेग्रा बुस्थुखौ मोनफा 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 दिहुननानै गेलेगासिनो। नै न' बानायनांगौलाय, नङाबा गाइखेर लोङा, ओंखाम जाया। मा होननांगौ बेखौ? औ। माबि? औ। औ होख्लायजागोनसै नों आंजों र' बेथा। मा? माबि होख्लायजागोन होनदां, होख्लायजागोन आंजों। ओमफ्राय आइ आफाफोर, जुदि न'आव फुराना बुस्थुफोर दङबा, नाङाबा बेखौ गार। ओरैबादि बेखार जिनिसफोर दङमोन ना न'आव, बुथुमो, खालि बुथुमनाय। बे हेबिटखौ गार, नाङै जिनिसखौ डिसकार्ड खालाम, न' सिङाव सोथुमनानै दादोन। ओमफ्राय बेफोर सोरनि आखल होनसाय जिनिस बुथुमग्रा।